आंखौ हेल्प खालाम आबे ओइ सोर नोंलाय हा सोर किस्मतआ मोजां नोंना दा बासिथ'बाय नोङो आरे ओइ नोङो साला अबाव खारदों नोंलाय हे खारबाय ओइ खारनाया होथारदों हनै माबायसा खारलांदों आरे थेंक इउ सिस्टार नों जे सम थानायावनो बेहाय सफैबाय बोरैबा नङाबाथ' बे दिनै आंखौ आरो आंनि फैसा बेगखौ सेनानै खारसिगौमोन आंखौबोथ' बुथारसिगौमोन बियो आयु नाथाय आदै हासोरथो जाखोमोन बेलाय नोंखौ गेम बाजायनो नागिरदोंमोन मोनथिला दे लामायाव डाइरेक्ट बे आंखौ लोगो मोनबाय आं थांबाय दंमोन आंनि फिसाजोनि हाबानि थाखाय फैसा बेगाव एसे बरननानै आं लांबायसो दंमोन बेहायनो बे फैबाय आयु लामा सामा माबायदि नुदों फैसा सिखावग्रा सिखावा जिथारालै दानि जुगखौथ' मा बुंबावनो आदै बेखायनो नोंबो हारसिं हाला बिदि फैनामोन ना नांगौबालागि सोरखौबा सानैसो लाबोदेरबानो जायोमोन दानि जुगानो थिग नंखाथारा आरो बिदि फैसा एथ' बुरजा एमाउन्ट लानानै नोङो जायखिजाया थेंक इउ नानि थेंक इउ स' माच नों जे सम थानायावनो आंखौ बोरैबा गाबज्रिफ्लांनानैसो बे गिनानै खारदों नङाबाथ' आदै आंथ' बेखौ होसोलांथारबावगौसोमोन नाथाय दिनै बोरैबा आंहा नै एसे डिस्टार्ब जाबायना ड्रेस गाननानै बोरैबा एसे खारनो हाखवा उसुबिदा मोनलायलांबाय दिनै नाथाय नानि बेथ' नोंखौ ओरैबायदि गिनानै खारलांदोंना जेन औब्रा आदै नंगौथ' नङाबा बेथ' आंखौबो एटेक खालामनो हागौमोन गावनि बेफोरबायदि खामानिखौ फैसा लाना खारनो नागिरनायाव बे आंनि आवाजखौनो गिनानै खारबाय लागावगौमोन आं दिनै बेखौ हले लागावखागौमोन आं जायखिजाया बिदिबा नानि नोंबो बारा हारसिं थाबायनो नाङा बेफोरबायदि लामायाव आंजोंनो दा जेबायदि घटना जाबाय थुदो बे ससेखिनिखौ जों सानैजोंनो ओरै थांनोसै ओमफ्राय आं फन खालामनोसै न'नि मानसिखौ औ ओमफ्राय पुलिसनावबो खबर होनानै दोनखादे आदै माब्ला मा जायो बिसोर आरो एटेक खालामबावनो हानाय जेबो भरोसा गैया जायखिया एमाउन्ट बुरजा लानानै बेफोरबायदि हारसिं हाला फैनाङा आरो हरनि समावथ' एकदम नङा जागोन दे नानि ओमफ्राय नानियालाय बहानि जोंनाथ' ससे थांबावनांगौहाय आदै ओमफ्राय दिनै अट'खौनो मोनासै एसे लेटबो जाबाय नालाय लोगोजों फैदोंमोन आं सरिथसो मोनबाय आङो खायसे मानसिया मावना जानो खुद रोंला माबायदि गाज्रि हाबायावल' आगान सुरखायो बेनोथ' जाहैबाय मेल्ला खामानि दङ मावनानै जायोब्लाथ' नाथाय नङा सिखाव माबा माबि खावनानैल' बिसोर जानो मोजां मोनो आरो माथो बुंबावनो आरो जानोथ' बियो मा खालामगौमोन बोरैबा जुदि आरो बेफोरबायदिखौथ' बिगुर बिसिनांगौ बेफोरबायदि सिखावखौथ' मोखांखौबो नुस्रानायबा मोजां जागौमोन आयु गोसोम गानथेलायबावनानैसो फैदोंलै दिनै आं बिदि उसुबिदा ड्रेस गाननानै खारजाया माजाया एसे आखु फिखौ मोननायखायसो गबायलै बे पेटहा नङाबा नोंखौ जेराव खारो होसोलांथारगौमोन आं ओमफ्राय आदै नों बिनि मोखांखौ नुवाखै मोखांखौथ' आङो नुवासै मोखाङाव बोरैबा जि होथेना लादोंमोन ना बे गोसोमनो सैथानखा बिसोरबो आरो गावनि महरखौ नुजानो गिनानै लाखोमाखायोखा आदै नोंबो जायाबाबो बेखौ एकदम जेनना थानाङामोन नाथायबा बेनाव बे हाथियार दंमोन ना औ बेबो मोनसे आरो आंथ' हाथियार साथियार गैथारामोन गावनि हाथियारजोंनो गावखौनो उल्था दानथारगौमोनलां दैजा गैयै सिखाव खावनानै जाग्रा बे सिखाव खावनानै जाग्राखौनो बुंखाबायलै आङो गोसोथिङाव गाव मालाबाबो माने सान्थि जानो हानाय नङा बे मालायखौ बिदि दुखु होनो नागिरग्राथ' बेनोथ' जाहैबाय थुदोथ' आदै गोख्रैनो थांनोसै जोंबो औ आदै दाथ' आरो नोंथांनि न'निफ्रायबो सोरखौबा लिंहरनो होनना लिंहरखादो दे बेनिफ्रायथ' आं थासान्दियाव जेबो गिनो नांला दे जागोन दे आंखौनो बे हामला खालामदों आरो बोरैबाथ' बेनि आवाजखौ हमजानो गिनायजों मानायजों खारबायदां नाथाय गें दङबाथ' बेबोथ' हिनजाव मानसि मा खालामहानो दिनै गोख्रै थांनांसिगोन र' मा जाखो लोखि खामानिया मानो जादिया आरे बे आं खामानि मावबाय थानाय समावनो सासे सिख्ला फैना होबायना आं बैनिफ्राय एरायनांगौ जादों नङाबा नुबा दिगदार जागौमोन ना एसे नङाबाथ' आंनि खामानियाबो थामाम जासिगौमोन मानसियाबो थाखानाय नंलामोन आरे यार लोखि जोंनि खामानिखौ दोनथ'नानै बे सिख्ला फैनायालाय माथो जाखो हारसिंल'मोनबा बेखौबो लागावगौमोन न' बेखौ नङा बालै लोखि सिख्लाखौ महर गोसा नुनानै मा फिदा जादों नामा सिख्लाखाय बेफोरबायदि गैयालै जोंनियाव हले खोथाया बेबायदि नङा नाथाय एसे मुसिबत जानो हानायमोन ना बे नुयोब्ला हांगामा खालायनो हानायमोन खेबसेनो होगौमोन दो थानायनि जोंनि फैसासो दाना लस जासिगोन ना एसेबां बुरजा फैसा दङमोन बेनाव दाथ' मानसियाबो आखाइनिफ्राय थांबाय फैसायाबो थांबाय बिराद मिस्टेक खालामबायलै नों लोखि बिराद मिस्टेक खालामबाय लोखिया मिस्टेकथ' खालामफेरामोन नाथाय दिनै एसे बे फैनानैनो आंनि प्लेना बेबायदि चपट जाबायना दाथ' बसखौसो मा जवाब होबावनो नोंसो मिथिसिगौलै बाखिथ' र' एसे गोदान सानफिनलायसिगोनलाय माबा जागोन आरो है लोखि नोंजोंबो
बसआ मा बुंगोन बुङा बेखौथ' आं टेनसन लायाखै र'। नाथाय थुनथुलिया बैयाव फैना होबाय। आं खामानि मावफुबाय थानाय समावनो। बेबायदिबा हले जोङोलां। ओमफ्रायथ' थुनथुलियाथ' नुयिखायसो। नुबा मा जागौमोन दे आंखौथ' बियो गाज्रि मोनगौमोन ना। गाज्रिल' नङा माने बिराद गाज्रि मोनगौमोन। सैनायबो नंबावासोमोनदां। मानो फैनायब्ला नोंबो जोंनि गेजेराव आरो आंनि खामानि मावफुबाय थानायावनो खामानियानो जोबखासिगौमोन। बे ससेयावनो नों फैना होबायना थुनथुलि। जायासैलै। थेवबो थेंक गड थुनथुलिनिफ्रायथ' बासिबाय बिनि नोजोरनिफ्राय। आरो बेबो सिरि थानाय नङालै। मानसिया जिबायदिखाना थुनथुलिया। सोरमोन मामोन एसेबाबो दाउट जानानै थाखासिगोन बियो। मादि होनबावनो आरो। आयु मा होनदोंहाय? औब्रा आयै औ बेसेरा गावनि फिसाजोनि हाबानि फैसा बर'नो थांदोंमोननो एसे लेट जाबाय। दानाबा बिनि फैसाखौनो खावनो थाखाय सासे एकदम खुगा ओरै गोसोम गोसोम मुथेलायनानै बेखौ देखायनो बिनि फैसाखौ लुथिनो नागिरबाय थाबायमोनब्रा। हाब नुदोंना नुदों? खोलिजुग होनबा माथो बुजियो। औब्रा आयै औ बेस्रा बे दादियाथ' खम गिबायसोमोन। ओमफ्राय सिखावाबो ना सिखाव आं जै गाबज्रिबायना ओइ साला र' नोङो र' होनबायना जि खारलांबायब्रा उनथिं खेबसेबो नाहरफिनथारासैलै। हा नोंहालाय माथो हिर'इननि जानो साननांगौ जाखो? नोंहालाय माथो गेजेराव हाबफैदेरनांगौ? आरे अ आयै सोरखौबा मुसिबोदाव नुनानै नै बे थुनथुलिया ओरैनो नायगारनानै थानायाव गैयालै। ओमफ्राय आंथ' गिखाया बेफोरखौ। दानाबा आंहा खारख'नो हाया मानो हाया ड्रेसबो गाननाय नालाय उसुबिदा जानानै गैया आं होसोस्लाबनो हायासै दे आयै। नङाबाथ' लंपेन्ट स्कार्ट गाननायमोनबा होसोथारगौमोनलां बिखो। बांद्राय नांनाङा नोंबो मिथिदोंना? बिसिनावबा मा हाथियार थागोन आरो नोंनावथ' दा इदि हाथियारबो गैलाना आइ गोदोनि बायदि। बेफोरखौबो नों मा बुङो जे आयै हाथियारनि गोनांथि गैलायाब्रा आंनो। आंनि दमानो आंनि हाथियार आंनि साहसानो आंनि हाथियार। गोहोल'सो थानांगौ दा मानसिनाव। खोब जाखागोन गोहो साहसल' थानांगौ। साहसाथ' थानांगौ दे एसेबाबो नाथायो बांद्राय हरनि समाव मोना गुना बेफोरबायदि लामा सामा आयै रावबो गैया माया नांनाङाहाय आइ बुजिदोंना? नांनो नाङा। नोंनाबो दाना आंखौसो जाहरलायबाय आयै। इसोरनि अननायावसो बे सिखावा नोंखौ हामला खालामफिनासै। बेबा मा खालामगौमोनहाय आरो नोंबा हिनजाव मानसिया एसेबाबो गिनाय थानांगौ आइ। ओइ जिया थुनथुलि नोंनि नोंसाजिया हौवाजों खम नङा आङो। बे सिखावखौथ' आं बिबोसो बिथिगौमोनलै आयै मोनबा मोखांबो नुवासैना दादैयाबो नुवासैनो ओरै मोखाङाव खाथेनायमोन ना। दे बेखौनो आंहा जि सिन्था जाबाय थाबाय। फनाबो अखा जोब हाथारबाय। फन हरोसो हरो नोंबो बुथिया थिखोआ। आयै बे ददेरेना फैनो लिंखाबायमोन नाथाय बेना गोसथोनायबो दं। आंहा जि बोरैबा मोनबायना बेखायनो फैयासैलै आङो। बिसोरो सोरनावबा गावसिनि सिनायनायनाव फेमिलिनाव हाबहैबावगौमोननो। दे गोसथोनायालाय आजिखालि सबनाबो थासै नङा होमबा? ओमफ्राय अब्लाबो नों थेख्लानो फन खालामना बुंहरफिनबा मा जायोमोन? सोरखौबा अट' भाराखौ खालामना हरगौमोन ना बिदिबालाय। आरे आयै दालाय आं मोजां सौफैयाखै आरो न'आव मोजां सौफैयाखै। सौफैनायालाय सौफैबाय र' नोंना नै खोथाफ्रानो मा बुंबावनो माबा खोन्थाफैबाय नों खतरा जानाय गावहासो गिबावानो। गियालै नोंसा जायो गिया र' आं आथिं आखाइ सुफिनसैलै बोरैबा मोनथारबाय। थांसै थांनाय। बे गथ' सासेजोंबो मा जागोन? गिनाय होननायाथ' मानो गैया होमबा आंनि फिसा हिनजावनाव? आब'आबोदि जों खोमानो नागारनानै थांखो। आब' नोंथ' माब्रै बेबायदि खालामजाखो दे? बुथारदोंबो बुथारदों एसेबां गाज्रि अबस्थायै आब'खौ बिदि बुथारबाय। फैनायखाहाय मानसिफोरनि खायसेनि गोसोआबो जिब जुनार बायदि मानसिखौबो बिदि बुथारनो हायो होमबा? आब'नि आत्मायाल' जेरावखि गैया मानो मोजाङै मोजां सान्थि थानो हाथोंसै। आब'नि आत्मायाबो बै दायनिगिरिया हमजानानै साजा मोनबासो सान्थि मोनगोन। नाथाय आब' बै दायनिगिरिखौ दाबो मोजां मिथियाखै नाथाय मिथिगोन। मानोदि गोसोआ बोरैबा मोनदों। आं थुनथुलिखौ माब्लाबाबो मिथिजानो बाथारदों। आं दि बेफोरबायदि मावो नङाबा बे आंजों रायलायनायानो नङाथ'। नाङा आंनि बेफोरबायदि खालामनायखौ आं थुनथुलिखौ माब्लाबाबो मिथिहोआ। दिनैथ' एसेयावनो एरायबाय नाथाय माब्लाबा जुदि आरो बिदि जाबावोबा मा जागोन अब्लानिया? नै आबा लक्ष्मण। औ आयै। बहाथो एसे गोबाव जाबोआमोनसै ओंखाम जाथ'गोन ना जाथ'आ ओमफ्रायलाय?
ओंखामखौनो जाथ'नो बाबाय मोनलां आयै एसे बिरियानिबो जाबोनाय जाबायना हामानो बाहेरानि बुस्थुखौ बारा जायो आफासना बेफोर थावनि बुस्थुजों एवनाया अभार थाव होयो मोजां नङा मस्ला मस्लि बारा होयो जानाङा होनबाबो मानिया बिमा संनायासो गोथाव नङा जाहैबाय नोंसिनि थाखाय ओहो आयै बेबायदि नङालै बिमानि संनायजों मालाबा बाहेरानि संनाया रुजु जाया गुबुननि संनाया मिथिबायना नंगौना नङा ओमफ्राय मा खामानियाव थाङामोन दंलै आयै बिदिनो एसे खामानियाव थांदोंमोन आङो बिनिफ्रायलाय मोजांना गाज्रिसै खामानियालाय हो मानो गाज्रि जानांगौ जाखो दे आयै लोगोफोरजों एसे फिसा खामानि दंमोनलै आंनिनो खामानि बेखौनो थांदोंमोन आङो दे अब्लालाय गाज्रि खामानियावल' थाङाबानो जाबाय गिलायलाङो बे लोगो खनसे नोंना माबा माबि हरदों दोनथ'नो मानो होननायखाय गिनाय मोनसैयो आं आफासना बिसोरनिफ्राय एकदम गोजानाव थादे आफादे मोजां नङा बेफोरबायदिया जागोनलै आयै जागोन नों मानो टेनसन लायो आं दंना आं बेफोर गाज्रिद्राय खामानियाव थांखायाना औ आबा बेनिफ्राय बे गथ'आ आयु बिदाया माला फैगोन दायो आदाया दादाया मेथाइ लाबोगोन होनना नेना दंबाय थायोमोनहाय दासो एसे बावैसो उन्दुलांदों जुलाफि जानोनोलै आयै जुलाफि जानो होनबाय थानायखाय दहाय लानानै फैबाय आं एसे गाबोन होबानो जाबाय साजों मोनथियाहाय आङो बिदिनो लाबो होदाव ओमफ्राय उनाव हुदा खालामदो गथ'खौ बेखौ नांगौ बैखौ नांगौ खर' गिदिर जालायलांगोन दे बन्दबस्त खालामदो आफासना दोनबाय थानो हाया मालायनि फिसाखौ आरो मा लेखा लुखु माबा माबि बायना होफैलायखो नोंलाय खै आयै लेखा फरायनायालाय मा जानो दे गथ' मानसिया बायना होफैबाय आरोलै दाबायदि फरायनाय सम फरायथोंना एसे दे होमबालाय थाथ' आं मिथिगौ आयै नों ओंखाम जाथ'वाखै दे नोंजों एसे जागोन आङो ओमफ्राय बबे उदैयाव जाबावगोन नों उदैयानो बुंखानानै फैनायबा जागोनब्रा आयै नोंजों एसे जागोन बिमाजों जाबा उदै बुंनायखौनो फात्ता मोनलायलायखायाना उदै बुङि बायदि जाबावगोनसो आङो दे होमबालाय नेबाय थाखादोंमोन आं आबा सानजों एसे जानोसै बिदिबा औ दे आयै ओंखाम जाखांनानै एमाव एसे फुननांगौ दं आंहा बैसागुनि एसे बानायनानै दोनखानोसै बा आइयाबो ना आंना गोदै बानायखालै एबार जागोन दे नोंनि नोमानि बानायनायालाय गोथाव जाखायो माथो आइयाबो जेना आंना एसे फिसालाया बबेबा थांबा बिराद टेनसन जाखायो ओमफ्राय ओंखाम जानोथ' नेबायानो थाखायो माब्लाबा समाव आङो आयै ओंखाम जाग्रोदो होनबाबो दा फैयोबा ज' जानोसै होननानैसो नेबावलै बेसेबा अनोलै आंना बिमाया आंखो दे मिजिं गोसोखौ हमथादो माथो खालामबावनो दाथ' जानानैयानो थांबाय नोङो गथ' साथामनि थाखाय गावखौनो गाव एसेबाबो बुरखायनो नाजानांसिगोन बुरखायनोथ' नाजायोलै आंहानो इथिंबो जाया जानानै दिनै आइयासो गोमालांबोलायबाय आरे भाइ आंबो बुजियो नोंनावबो जिम्मेदार दङ ना बेखौबो साननांगौ जायो बैखौबो साननांगौ जायो नोंहाथ' आरो हौवानि फिसा नों सासेल' खामायग्रा खामायनोबोथ' सानखानांगोन ना बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया सोरनिबा गोरोन्थि दंबा बै हिनजावनिसो आंना ना मोनथिगौना मेहेर खाफालानो गाज्रि खोमालै सिगांबो इलिसया आंखौ थगायलांबाय आरो दाबो जायखौ लाबाय गथ'फोरनि थाखाय बेबो सासे मानसि गाज्रिसो ओंखारबाय आसलथे सानमारदोंथ' माबा सासेया आब'आ बिदि जाबाय सासेखौथ' बिदि आसा गैथारामोनलै बेथ' खमसे खम मोजां जानांगौमोन नाथाय नङा दे मेहेर दुखुनि समाव नोंसोर फैनायखौ आं जोबोद मोजां मोनबाय एसेबाबो नाथाय दा सामलायनांसिगोन माथो खालामबावनो आइखौनो दं मोनबाय थायो मिथिगौना बेसेबा गोसोखाङो आं आइखौ बेसेबांबा गोसोखांबाय थायोलै आंथ' नुस्रा फैयासैबो एबार बैसागुआवसो फैनो लागामोन आङो बे समखिनियावनो आइयासो बिदि जाग्रोबाय बेसेबां खाफाल गाज्रि आरोना मिजिं नोंना आंनियाथ' बिमायासो आंखौनो गोसोखाङालै मिजिं आंनियाबो बेबायदिनो नाथाय एसेल' आलदा आंना बिमायासो खुद खारनानै थाहैबाय फारसेथिंलाय आरो मानसि गोमानायनि दुखुखौलाय आंनिफ्राय साबसिन सोर बुजि मोननो देनाय नंगौ भाइ आंनि हाथरखियाबोथ' गोजौआव मालांखायावनो थांबाय दाबा आरो आंखौ बावगुलायलांबायसोदां बेबो आंबोथ' सहायनो हाया मोनदोंमोन ना मिजिं थेवबो सहायनानै थानांगौ जाबाय थांनानै थाथारबाय जेला उफायथ' गैया मानसि जानानै थैनाय समखिनिखौथ' आङो थानांगोन ना जेरैखि जायाबाबो सरि थांनानै थानाय समखिनिखौ बेनोथ' आरोलै आंखौथ' जेबो टेनसन नांबावाखै नाथाय दा गथ'फोरखौसो ओरैबो जाया गालांथाव जाया ओरैबो नायथाव जाया मा खालामनो बेखौसो आङो टेनसन जागासिनो हिनजावाबो साला बेबायदिसो ओंखारबायबा साजा होनानै गारथार बेखौ आसलि दायनिगिरिया बेनो खाथार मिजिं हाजार बियो बाहाना बानाय थेवबो मानिथारना नों बिनि खोथायावनो गोजावनांला एबार खनसेयाव निमाहा बेखौ जेबो हगारनो नांला आं गोदोबो एसे सन्देह दंखायोमोनलै बे हिनजावखौ नुबायना दा नोंनि न'खरखौबो धंस' खालाममारबाय बियो आयै आबैया मा बुंदों नों बेखौ हाबा खालामगोन बे जे आंकोल फैदों जोंनाव आबा नोंबोथ' बुंबाय थायोमोन माथो आफानि अननाय नांगौ स' बे आंकोलाबो जोबोद मोजां थुलुंगा आंकोलाबो नोंखौ आंखौ जोंखौ हेपि लाखिगोन बायदि मोनदों आङो नाथाय आंनो गुबुनखौलाय मानो आयै आंनाथ' आफा दंखायोना सान आफाया
नाथाय बेथ' जोंजों थानो हायाना आबा बेखायनो दा आरो नुदोंना सिगाङाव बेसे प्रब्लेम जाखो औ आयै नाथाय आंनो थुलुंगा आंकोलखौ नङा सान आफाखौसो नांगौ मिथिगौ आबावलं नों गनायनो एसे गोब्राबथ' मोनगोन नाथाय लासै लासै उनाव आदत जालांगोन ना आं नोंनि थाखायनो जुलि जानांगौबा जागोन दे मानो होनोबा साननि लाइफआवबो झामेलायानो जोबाबा बेथ' आरो जोंनि लाइफआव बोरै फैफिनो आबा दावराव दावसियानो जोबा बिनि लाइफआव थुलुंगाजों बायसान्स जुलि जाफ्लांबायोबा अलंबारा बिफानि खमिथ' जानाय नङाना माब्लाबा लोगोफोरनि बिफाफोरखौ नुयोबा बियो दुखु जानाय नङा बिनि साननि जायगायाव थुलुंगाखौ जेब्लायबो मोनगोन बिफा महरै बिहाबो जुदि जेबो प्रब्लेमानो गैखायाबा थुलुंगायाबो औ सना नों थिगखौनो सानदों दे जिउआव आवगायनायखौनो गासिबो मिन्थिनानैनो जुदि गनायखादोंबालाय आरो माथो प्रब्लेमबाव आयौ पुलिस मेडामनिया बेसे खुराहाय एकदम बुला बुलि खालामनो नागिरदोंसोन मोजां खोथा बाथ्रा बुङाबा आंखौबो साला खेथुआनो बुना होदो इयो एकदम जे मानजा मोनहोदो नायनाय हनै दाबो माबायदि नायहाबदो मा रायलायनांगौ गोख्रै रायलायदो सार गिदिरा दसे उनाव फैसिगोन आरो रायलायनो बुंनायाबो नोंसोर थांनो हासिगोन नोंथ' आरो सैथोखौ सैथो बुंनानै लाखादो नङाबाथ' नों गोलावनि थाखायसो थांनो हानाय जुदि नों साजाखौ खम लुगैदोंबा सैथोखौ मोजां बुंना लादो जे नोंनो बुथारदों होननानै हाबाब नै आंखौसो दाय आयौ मेडाम आंखौनो इदि दाय होथारबाय ने आं बिदि खालामाखै बुंबाबो नोंसोर आंखौ जबरदस्ति गोलावनि थाखाय साजा हरबालाय मा जानो इसोरा दोङो इसोरा नुहरगासिनो इसोराथ' गाज्रि हाबा मावनायखौ नोंखौनो नाहरगासिनो नङा होमबा बेखायनोथ' जोंनिसिमबो डाइरेक्ट लानानै फैबाय नोंखौ बे मेडामा रांखिनिहाय बहुत रांखिनि बियो थिखिनि मोनथाम गोनां आदालै आं बेफोरबायदि जेलाव माबा गोलावनि थाखाय थाङाहाय आंखौ जेबो दाय गैया आंखौ प्रुफ खालामनानै गोख्रैनो गोख्रै बेफोर झामेलानिफ्राय बरुनदो प्रब्लेमाथ' एसे मार्डार केसावसो गोलैबाय नालाय बेखायनो एसे उसुबिदा जादों आरो नाथाय टेनसन गैया नानि नोंनि खिलाफ मोनसेबो सबुत मोनखायाखैना बिसोरो औहाय आदा बिसोरो जि सक्तिनो आंजों माबा बाथ्रा खोथा बुङो मोनसेबो आरो मोजां गुरै सोंखाया एकदम रागा आरो बुयोबो बिसोरो मोनथिगौ ना जा डेन्जार मा डेन्जार बुयो आं खोन्नासोयो खाथिफोरनिखौबो बुयो आंखौबो खनसे बुदोंहाय आं मोनसे बाथ्राखौनो बुंबाय थाब्लाबो फोथायथारा बिसोरो एसेबो आंना बिखुनजोआ आंखौ फासायना गालांबायहाय गावथ' थैबाय उरायबाय गोजौआवहाय दा आंखौसो सोर बुथार जाखो आंहासो दाय नोमायबा अब्लाबो आंनि खिलाफ मा सबुत दंहाय आं खालामाखै नालाय खालामाखै ने आदा औ नानि दे जेबो नङा दे नों बेफोर प्रब्लेमनिफ्राय थाबैनो बरनगोनलै नोंखौ